Hello guys, anh mình sẽ có video nonton của kita nih buat nanti lagi live di sini vlog mama saya kadang mencari nala kabar. Ampai yang ada ya, kayak fudung naik dengan mana nih? Kayak kau nggak soal lagi kena ada nah kabar. Ampai naik dengan short nasi kayak kau na. Này làm cái cha đấy là cái phần đăng đi video khâu. Này cái kia có người short này là bài này sao này chẳng. Cái kia có thằng của short này là cái người là cái phần. Ampai sak nggak fudunga ada na, direct di fudunga ada na, ampai di sana yang sorna lagi ya ada nggak? Ma musuh ke mentajan gitu nggak yo? Kayak kira tangga weekend sorna lagi ya nggak lagi ber? Ayah,นั่นlah fudung saya ba. Nah yang zagra ba yang nana gitu lagi per sarai jan ba yang deh. Naibeku एवजाफिननो नागिरदों आरो ना आङो लोगोफोर दाख्लै एवजानाया खौनो ओमफ्राय आङो दिनै गाइखेरजों संजागोन बेखौ ओमफ्राय बादाम सादाम जेबो गैले आरो ना गाइखेर खालि गाइखेरजोंल' संजागोन आङो दिनै सिनि होनानै बेखौ एसे एवनानै लानोसै आरो ना लोगोफोर बियो एसे कालार जाजासिम एवगोन आरो आङो ना लोगोफोर नै गाइखेर होबाय लोगोफोर बेखौ खामफ्राम आराम एवनानै लाग्रोबाय आरो ओमफ्राय गाइखेर होबाय नै सिनि होथ'वाखैमोन आरो ना लोगोफोर एबार सिनि होनोसै सिनि होबाय जों खालि माने बिदिल' संजाबाय आरो ना बेयाव काजु बादाम किसमिस एलाइसि बेफोरबायदि होलायासै आरो ना माने बेफोरबायदि होबा माने मिलौगौमोन आरो ना ओमफ्रायो दायो गैया नालाय होलायला आरो सिम्पोलैनो संनानै जानोसै गाइखेरजों सिनिल' होबाय आंनि गाइखेरा गोदौफावनोसै नै गाइखेरखौ फुदुंनाया नै गोदौहां जादों दासो गोबाव नांगौहाय मालाबा मोनबाय नै जानोसै एबार मास फैलायबाय नै मास लागे नोंसोर सा लोंला मानो जाग्रोखो नोंसोरो र' साजों जानोसै नै आं सा फुदुंबाय दुंबाय साया जाग्रोलाबायबायहाय मानसि माखाया साखौ लोंला खोमा साया दुंबाय नै नेनो हाला साखौ 2 घन्टा नुलायबाय दासो फुदुंनायानो गाइखेरखौ फुदुंग्रोनानै लाबाय आङो ओमफ्राय साहा फुदुंबाय ओमफ्राय गोबाव मोनबाय गावआ आंनि साया दुंबाय नै मानसिफ्रा जाखांजोबबावबायहाय आंनि बाब साखौ नेयासैहाय जाखांजोबबायानो बाब्रे बा हारसिं जानोसै हां होनबा लोंनोसै हारसिंनो टेस्टि जादोंब्रा गोथाव जादों आं गाइखेरजोंलाय मिलौखायोना सिनि होबालाय गोथाव जाखायो आरो किसमिस होबावनांगौ गाइखेरजों गोथाव जाखायो किसमिस होनांगौ काजु बादाम होलायासै गैयाना इलाइसि होयोब्रा होनानै संजाखांबाय ओमफ्राय दिनै होआसै गैया नालाय गोदै जाबायना लोगोफोर ओमफ्रायो साहाखौ गोदै मोनासै आङो बे गोदैखायनो गुजुनायखौसो नायबावदों गारामाया माबादों गगा मोनदोंना एसे आखिदों एबार साहाखौ गोदै मोननाय नंला आङो गोदैखौनो मोनासै थोबसेबो फ्लावार सायानो जोबलायनोसै आया जाथारमारथारैहाय बेखौबो जाबाय आरो बेखौबो जाबाय मोनसेल'सैमोन आरो रोखोमा जायोमोन ओमफ्राय दायो मोनसेल'सै रोखोम मोनदों जाखांबाय आङो नै स्लिमनो साहाखौबो लोंखांबाय आरो आङो आं मालायनो नागिरदों जानायनो मोनहैयो आरो ना गोजान नङा खाथियावनो
एसे थांनानै हा आया दै लोंनो बावबाय आङो साहा लोंनानै खुगाखौ गोदै मोनबाय थांगासिनो दं आङो मोनसिगोन आरोना मोनथ'वाखै दखाना बैनो आरोना बैखैजानि नुहुरनायानो इयो गारि फैलाबायोहाय बारस'नोबा बेयाव थांनाय होदो आरो आङो ना दखानाव लांनो आङो न' लिरनो मेगिबो लानो नागिरबाय आरो आङो ना लोगोफोर मेगि लांनो आङो टिफिन स्कुलाव हरनो थांनोसै आङो फैफिनबाय आङो दखाननिफ्राय ओमफ्राय आङो नै न' लिरग्रा लायदोंमोन ओमफ्राय मेगि ओमफ्राय थोरसि सुग्रा ब्रास लाबोबाय आरो आङो ना लोगोफोर बेखिनिखौनो लाबोबाय आङो बे मेगिखौबो आङो माने स्कुल फिसालानो हरनो लाबोबाय आरो फैफिनबाय आङो न' मोनफिनसिगोन र' गारि फैलायगोन दानो बारस'हां जानायावनो आङो दखानाव थांदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय मोनफैबाय आरोना ओमफ्राय एसे गोजांनानै नै आङो मा सायदों नै नाय बेखौ दसे सायनो नाङो र' गुदुं जानायनि गोजांबाय ओमफ्राय जि खिनोबो ओंखारखाबाय आंखौ थाबायनानै ओमफ्राय दै लोङासैना आङो साहा लोंनायाव साहा लोंखांनानै आरो खुगाया गोदै जानानै दङ दासो दसे इयाव जनानै आङो दै लोंहैनोसै आङो जथा फोरानबावदोंहाय बेयावनो आया आंहाबो फोरानजागोनथ' होनबालाय जुथाखौ इयाव रानो माथो आराम रानो नै रानजोब्बाय मालाय दासो आराम मोनलायबायहाय लोगोफोर गुसु माबा गोजां बोथोरनिख्रुइबो बांसिन गुसुसिनसो जाबाय माबोरैबा ना निरसिरोलायनोथ' दा फुङाव एकदम गोजां बोथोरा माबा खारनांगौसो खाराखै फैफिनदोंसो सान्दुंबोथ' दुंनो रोंखाला जिफ्राबोथ' रानला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसेनो खाथियाव थानाय बेलखौबो थुनानै होदो आं अर सायबाय थानोसै बाय